जोंनि हारिनि थाखाय बर' माहारिनि थाखाय मोनसे देरसिन देरहानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि अस्तित्व आत्ममर्यादा आत्मरैखानि बिसायख'थि हिसाबैसो नोजोर बोनानै एनडिए खौ जोङो इउपिपिएल खौ मदद खालामदों। गोबाङानो जोंखौ दुसिदों, गोबाङा जोंखौ सोंखारिदों। जोंहा बेयाव खुनु आक्षेप बा दुखु मोननाय जोंहा गैया। खारन बाथ्राया बेनो जे एनडिए नि टाइमाव बड' पिस एकर्ड एनडिएपि एबसु इउबिपिअ नि गेजेरजों जादों। पिस एकर्डनि दफाफोरखौ रोखा रोखा आबुंगोन। जोङो नोजोर बोदों जे दिल्लीनि पलिटिक्सआ सानै जि एमपि बर' हारिया दिनै मोनबाय, बे जाबाय बर' हारि दानायनि पलिटिक्स जागोन। बेयाव खुनु पार्टी पलिटिक्सनि बाथ्रा फैनो नाङा, आं बे बाथ्राखौ बुंदों। काउन्सिलाव स्टेटआव गावबागाव हानजाया पलिटिक्स गेलेगोन, जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु दिल्लीयाव सानै एमपिआ जेब्लायबो बर' हारि दानायनि बिटिआर एकर्डनि आद्रा दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बावैसो जालांनाय भारतनि जे जेनेरेल बिसायख'थि, बे बिसायख'थिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक देशनि बिसायख'थि हिसाबै जोङो नोजोर बोदोंमोन। आरो बेयाव जोङो नुबाय जे क'क्राझार 1 नम्बर लकसभा समस्तिनिफ्राय इउपिपिएल आरो एनडिए नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा मोजाङैनो देरहालाङो। आरो गिबियावनो बर' हारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जयन्त बसुमतारी बिथांनो रोजा रोजा गाहाम हामलायनायखौ जों बावहरदों। आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां, आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथां आरो राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारी बिथांमोनजों लोगोसे बिथांमोननि जि टीम दङ, गासैनोबो जोङो साबायखर बावदों। देरहासारनायनि जि मोनसे मर्यादाखौ बिथांमोना लाबोनानै होफैबाय। बे बिसायख'थियाव जों नुदों जे खाम्फा बरगयारी बिथाङाबो बर' बिजाथि हिसाबै कन्टेस्ट खालामदोंमोन। गर्जन मोसाहारी बिथाङाबो बर' हिसाबै कन्टेस्ट खालामदोंमोन। आरो डेम'क्रेटिक जि कान्ट्रिनि मोनसे जेनेरेल इलेक्सन, बेयाव बयबो हानजाया कन्टेस्ट खालामनो हायो। बिथांमोनाबो मोजाङै कन्टेस्ट खालामदों आरो बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिसायख'थियाव इउपिपिएल आरो एनडिए खौ जोङो मदद होनो बाध्य जादों। आरो कारना जाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिसायख'थिखौ जोङो पार्टी पलिटिक्स बा जोङो पलिटिकेल दिगखौल' जों नायाबासिनो पलिटिक्स फर नेशन बिल्डिं, बर' माहारि दानायनि मोनसे बिसायख'थि हिसाबैसो जों नोजोर बोदोंमोन। आरो बेखायनो जातिनि अस्तित्व मर्यादा आरो आत्मरैखानि जे मोनसे बिसायख'थि हिसाबै जों नोजोर बोनानै जोङो मदद होदों। खारन दिल्लीयाव जोङो 10 बोसोर बर' एमपि जों गोमादोंमोन। क'क्राझार एसटि समस्तिनिफ्राय बर' एमपि जों गोमादोंमोन। जों नुदों जे थांनाय 10-15 बोसोराव जायफ्रा रुलिंआव दं बिथांमोना 12 जन एमएलए दङमोन। काउन्सिलाव मेजरिटि, स्टेटआव मन्त्रि दङ। थेवबो 10 बोसोर बर' अनाबर'नि जे राजखान्थियारि जे थासारि आरो जायफ्रा रुलिंआव दङ बिथांमोनाबो बेखौ हमथानो हायाखैमोन। आरो हिरा सरनिया बिथाङा कमिउनेल पलिटिक्स, बर' अनाबर' मोनसे आनरुलि टार्मल सिटुएसन, भायलेन्सनि सिटुएसन क्रिएट खालामनानै बिथाङा देरहालांदोंमोन। दिनै जों बेखौ फिदिंनानै जोङो मोनफिनबाय। आरो बे जोंनि हारिनि थाखाय, बर' माहारिनि थाखाय मोनसे देरसिन देरहानाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि अस्तित्व आत्ममर्यादा आत्मरैखानि बिसायख'थि हिसाबैसो नोजोर बोनानै एनडिए खौ जोङो इउपिपिएल खौ मदद खालामदों। गोबाङानो जोंखौ दुसिदों, गोबाङा जोंखौ सोंखारिदों। जोंहा बेयाव खुनु आक्षेप बा दुखु मोननाय जोंहा गैया। खारन बाथ्राया बेनो जे एनडिए नि टाइमाव बड' पिस एकर्ड एनडिएपि एबसु इउबिपिअ नि गेजेरजों जादों। पिस एकर्डनि दफाफोरखौ रोखा रोखा आबुङै जों मावफुंनांगोन। माखासे दफाया मावफुंजाबाय। दिल्लीनि पार्लियामेन्टआव दिनै जोंहा स्टेट लाइक स्ट्राक्चार जि मोनसे काउन्सिल एसेम्बलि सेगमेन्ट, जोंहा काउन्सिल लेजिस्लेटिभ जि एसेम्बलि दङ, बिनि जि समस्ति 40तानिफ्राय 54सिम जोङो बानायनांगौ, दानांगौ। आरो जि पावार एन्ड फांसन 8टा जों एडिसनेल मोनदों, बेखौ जोङो साबजेक्टखौ दाजाबनांगौ। लोगोसेनो कार्बि आंलं एसटि हिलनि इस्यु आर्टिकेल 280 125 एमेन्डमेन्ट जि पेन्डिं जानानै दङ, बेखौ पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ। आरो बे नोजोरखौ बोनानै पार्लियामेन्टआव बिटिआर एकर्डखौ आइननि मर्यादा होनानै मोर एरिया एक्सटेनसन, मोर लेजिस्लेटिभ, एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ जि पावारखौ बांहोनाय, फाइनेन्सियेल पावार बांहोनाय, साबजेक्ट पावार एन्ड फांसनखौ बांहोनाय, बेनो जोंनि जि बे एकर्डनि मेन अबजेक्टिभ। आरो बेखायनो दिनैनि टाइमाव जोङो सानै दिनै एमपि जों मोननो हाबाय।
राज्य सभायाव रोनगोरा नार्जारि, लक सभायाव दिनै जयन्त बसुमतारि आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जि थांनाय समनि कमिउनेल पलिटिक्स दंमोन, बर' अनाबर'नि पलिटिक्स दंमोन, बेयो दिनै जोब्बाय आरो दिनै शान्ति पिसफुल मोनसे परिबेस आरो बे पिसफुल परिबेसाव जोङो दिनै बर' हारि दानायनि दाफामफिननायनि निर्माणनि थाखाय जोङो आगान सुरदों। दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि जे थांखि आरो उद्देश्यआ जाबाय बर' हारिनि आद्रा थानाय एजेन्डा इस्युखौ जोङो मावफुंलांनांगौ, BTR Accord इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ, शान्तिखौ जोङो जेब्लाबो बाहाल लाखिनांगौ, एकर्डनि गेजेरजों मोननाय अनुस्थान प्रतिष्ठान इनफ्रास्ट्राक्चार स्कुल कलेज इउनिभार्सिटि बेयाव जौगानायनि जिखिनि हाबाफारि दङ, डेभेलपमेन्टेल जिखिनि एक्टिभिटि दङ, बेखौ लानानै जों हाबा मावलांनांगोन। जोङो नोजोर बोदों जे दिल्लीनि पलिटिक्सआ सानै जि MP बर' हारिया दिनै मोनबाय, बे जाबाय बर' हारि दानायनि पलिटिक्स जागोन। बेयाव खुनु पार्टि पलिटिक्सनि बाथ्रा फैनो नाङा, आं बे बाथ्राखौ बुंदों। काउन्सिलाव स्टेटआव गावबागाव हान्जाया पलिटिक्स गेलेगोन, जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु दिल्लीयाव सानै MPआ जेब्लायबो बर' हारि दानायनि BTR Accordनि आद्रा दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय आरो लोगोसे बर' हारिनि इस्यु एजेन्डाखौ लानानै बिथांमोना खामानि मावलांगोन, जोंहा गोथौयै आत्मबिश्वास दङ। आरो बेखायनो 10 बोसोरनि जि मोनसे जोंनि आक्षेप, जोंनि जि खुद्रिनाय, जोंनि जि गोमानाय, बेखौ दिनै जों फुलफिल खालामनो हाबाय। जों नुदों दि दिनै दिल्लीयाव रावबो मेजरिटि मोननो हायाखै। एलायन्सनि दिनै NDAनि सरकार थार्ड टाइमनि थाखाय मदि बिथाङा दानो थांगासिनो दङ। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै आरो हारियाव जिखिनि जोंनि ओनसोलखौ बड'लेण्ड BTRखौ जि जौगानांगौनि थाखाय गासै बिथिङाव मोनसे माने आबुं महरै बेखौ लांनांगौनि थाखाय केबिनेट मिनिस्टार नङाबा मिनिस्टार अफ स्टेट दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै जोङो दाबि दैखांदों आरो जों दाबि लाखि आरो लोगोसेनो UPPL दोलोनि मानगोनां चिफ आरो मानगोनां मन्त्रि आरो राज्य सभानि MP बिथांमोनखौबो आं खावलायगोन, दोलोखौ खावलायगोन आरो बिथांमोना जाहाथे NDAनि एलायन्स पार्टनार हिसाबै जाहाथे बेखिनि दाबिखौ लाखि। जोंनिफ्रायथ' दाबिया थागोनानो आरो NDAनि जाय मुरब्बी नरेन्द्र मदि आरो बिथांमोननि हान्जाखौ जोङो दाबि दैखांदों जाहाथे बेखिनि मर्यादाखौ जाहाथे होयो। बेजों लोगोसे जोंनि जौगानाया जाहाथे रोखा जायो। बिसायख'थिया जोबलांबाय, कुनु बेयाव भायलेन्स जायाखिसै, शान्ति परिबेसनि गेजेरजों डेम'क्रेटिक बयबो एक्सारसाइसखौ खालामबाय आरो दिनैनि समाव नर्मेल मोनसे टाइम। बेखायनो आङो बर' हारिनि मोनफ्रोमबो आफाद गौथुम साफ्रोमबो व्यक्ति आरो जायफोर राजखान्थि हान्जा बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों बर' हारिनि आद्रा थानाय इस्यु एजेन्डानि सार्थ'आव हाबा मावलांनायाव बयबो जाहाथे खौसेयै गारां बोगोन, बयबो जाहाथे खौसेयै गसंथागोन आरो खौसेथिनि मोन्थोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव जों हाबा मावलांगोन। बेखिनि खोथाखौनो फोरमायबाय आरो जाय बिथांमोना जोंखौ मदद होबाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि मोनफ्रोमबो लेयारनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना बे बिसायख'थियाव जातिनि हारिनि बिसायख'थि, बे पार्टि पलिटिक्स नङा होननानै जायफोरा खामानि मावबाय, आं धन्यबाद बावदों। लोगोसेनो गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोरखौबो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि साबायखर आरो धन्यबादखौ बावबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 700022 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।